बड'लेण्डनि बिसायख'थिनि दोहौ जोबोरैनो नांफुदों। दिनैनि समाव गिबि खेब एबा गिबि खोन्दोनि बिसायख'थिया थांनाय 7 खालार खालि जानानै थांबाय बाक्सा आरो उदालगुरियाव, आरो गाबोन 10 डिसेम्बर खालि नैथि खोन्दोनि बिसायख'थि चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव। बे बिथिंखौ लानानै होंगो दोंगो गारि मथरनि जेनाखि केम्पेइन बेफोरो जोबनानै थांबाय मैया बेलासिनि 5 रिंगायाव, आरो दा समाव जोङो बड'लेण्डनि बरगय डेपुटि चिफ खाम्बा बरगय बिथांजों जोङो लोगो मोननो हादों बिथांनि न'आव। बिथाङा 14 चिरां दुवार बियाबाव BPFनि बिजाथि, आरो बिथाङा माबायदि प्रिपारेसन जों बेखौ मिथिना लानि, आरो बेजों लोगोसेनो BPFनि प्रिपारेसन सरकार दानायनि बिथिङाव बिथांमोना माबायदि जानजि खाफ्रादों नोंथांनो खुलुमनाय होबाय, सिबिनाय होबाय। मैया मोनाबिलि 5 रिंगायाव जोबनानै थांबाय फोसावदिंनाय हाबाफारि BTC बिसायख'थिनि। नोंथाङा माबायदि प्रिपेयार जानो हादों एबा माबायदि मिजिं लानो हादों जे नोंथांनि इलेक्सनाव बेसेबां भटनि बेब'धानाव नोंथाङा देरहागोन? आङो बयनिबो सिगाङाव थांनाय 7 खालाराव उदालगुरि आरो बाक्सानि रायजो राजाफ्रा जेरैबायदि BPFनो भट होनानै देरहाहोथारनायनि खामानि मावबाय, आरो देग जों नुबाय जे उदालगुरि आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट मोननैनिफ्राय 21तानि गेजेरावहाय सरलथाया 100% देरहानायखौ जों बेखौ नुबाय, आरो बेनि थाखायनो आं बिथांमोननो सिगाङावनो धन्यबाद होबाय। नैथियाव जोङो फैगौ गाबोन 10 तारिखआव क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जि भट जानो थांगासिनो दं, बेवहाय भुलावबो जोंनि रायजो राजाफ्रा जेन' UPPL ट्रेक्टराव भट होआ आरो BJPनि पदमफुलाव भट होआ। गोबां खारन दं, जि खारनफोरखौ जोङो आरो बयबो रायजो राजानो खोन्थास्रांबाय। बे खारनाव भुलावबो जेन' भट होआ बेखौ आङो सिगाङावनो खावलायबाय। आंनि समस्ति हिसाबै 14 नाम्बार चिरां दुवार्स, बेवहाय जोंनि रायजो राजाफोर जेसेबां जाथि गस्थि दङ, धर्मालम्बी दङ, जेरैहाय बर', नेपालि, आदिबासि, सुत्रधर, राजबंशी, मुस्लिम, बिहारी, बङालि, राभा, बिसेसके बे जाथि गस्थियानो दङ। गासिबो दा गाबोन माब्ला अखानायो बेखौसो नेगासिनो दङ, आरो नांगोलावनो 80% जोंनि भटार्सफ्रा भट होनो थाखाय दा थागथियारि जानानै दं, आरो बेखाय आंनि देरहानाया 100% निश्चित। UPPLहा बेवहाय जायगा गैया। नोंथांनि बियाबाव BJPनि केन्डिडेट गैया, नाथाय BJPनि रथि महरथिफ्रा नोंथांनि बियाबाव होंगो दोंगो खालामबाय थादों, बेखौ जों नुनो मोनदों। बेखौ बयबो नुनानै दङ, आरो बावैसो MLA सिंगाल साहाब सनितपुरनि जि MLA बिथाङा गोबांथार BJPनि आरो RSSनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आंनि समस्थियाव हाबदोंमोन, आदिबासि ओनसोलाव थांदोंमोन, नाथाय आदिबासि नेताफ्रा बिथांखौ गोख्रोङैनो बुंहरदों, आरो गावनो लाजिनांनानै लासैनो दोरोदनानै फैफिननांदों। दा प्रमद बर' बिथाङा आंनावनो बासा लानानै दङ। दिनै मोनायावबो हयथ' रानिखाथियावनो हर थादों बायदि मोनदों आं, मानोना हरनि 9टासिम 300-400 जनसो मानसि लानानै बिथाङा रानिखाथियाव केम्प खालामनानै दंमोन, आरो मानसिफ्रा उदालगुरि बाक्सानिफ्राय फैजोबनाय गोबांथार उदालगुरि बाक्सानि सेंग्राफोरखौ लानानै फैदों। उद्देश्यआ मोजां नङा। बिथाङा हराव गामि गामि हाबनानै फैसा रानहोनायनि सेस्था खालामदों, आरो बेखौनो खालामबाय थागोन हिसाबै जोङो प्रसासनजों रायज्लायदों। प्रसासनखौ जेसेबां हायो बन्द खालामनो थाखाय जोङो खावलायदों। प्रसासना जुदि बिथांमोनखौ हरावहाय जेरावहाय मैया 4टासिमल' बयबो केम्पेइन खालामनो मोनो, बेनि उनावबो बिथांमोनहा गामियाव हाबनानै थाखा राननाय आरो केम्पेइन खालामनायखौ प्रसासना गावसोर जुदि बन्द खालामनो हाया, अब्ला जोङो BPF हिसाबै जोंबो दलर थानाय नङा। बे हिसाबै मैया हर गेजेराव UPPLनि दैदेनगिरिफ्रा गामि गामि हाबनानै फैसा रानगासिनो थानायाव जोंनि वार्कारफ्राबो बेवहाय थांदों, आरो थांनानै बिसिनि मानसिफ्रा खारसारजोबदों, आरो सासेखौ हमनानै बेंटल थानायाव गथायनानै हैनाय जादों।
इपिपिएल दोलोआथ' गोदानथार राजखान्थि दोलो बै हिसाबै बिथांमोना थाखा फैसा बहा मोननो बिथांमोना फैसा राननायाथ' नंखाय गासैबो बिजेपियानो हरजोबदों खौथि थाखा हरदों जों बेखौ मिन्थिगौ आरो प्रसासननि दारैनो फैसा रानलायलायदों होननाय बेखौबो जों मिन्थिदों दा प्रसासननि बबे मानसिफ्रा रानदों सोर रानदों नैबेफोरखौ प्रसासननोनो जोङो खावलायदों प्रसासनखौनो जे आइडेन्टिफाइ खालामनानै बिसोरनि बे रोखोम कार्यकलापखौ बन्द खालामनांगौ होननानै जों बुंदों। नोंथाङा बुंदों उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव मोन 14टा माने एमसिएलए मोननो हागौ होननानै बिपिएफआ मोन 27टानि इलेक्सन जादोंमोन आरो इपिपिएलआबो दाबि खालामदों मोन 15आव देरहागोन आरो बिजेपिआबो दाबि खालामदों जों मोन 15आव देरहागोन दा नोंथांमोना मोन 18 दाबि खालामदों दा बयबोनो गावबा गावनि सापर्टआव बाथ्राया बुंनाय जाबाय थादों नाथाय इन्टारेस्टिंलि मोनसे खोथा जादों जे बिजेपिआ गावसोर सरकार दागोन होननानै बुंनाय जादों बाय हुक एन्ड बाय क्रुक बाय हुक बाय क्रुक होननाय जेबो गैया बेखौ भटार्सफ्रा गावनि बिबेकजों भट होगोन देग जेननायखौ नुखाबाय इउपिपिएल आरो बिजेपिआ मोननै पार्टिजों ज' जानानैबो बिपिएफजों हाया बेखौ नुनायनि उनावहाय बाय हुक एन्ड बाय क्रुक बे शब्दखौ व्यबहार खालामदों जे बिथांमोनहा माखासे मानि रेगिं खालामनाय आरो बक्स सोलायनाय नैबे खायदाखौ लादों बेखायनो आङो आंनि बिपिएफ दोलोनि क'क्राझार आरो चिरांनि साफ्रोमखौबो आं खावलायो जे भट होनाय समावहाय जोबखांनायनि उनावहाय खुनु धरनैबो जेन' सोरबाया फैनानै सोरनिबा दारैहाय प्रसासननि दारैनो बक्सखौ अरिजिनेलखौ बोखारनानै गावसिनि सोखानाय बक्स जेन' सोनो हाया बेनि थाखाय बयबो साग्रिद जानांगौ गारियाव दैखांजासिम बेखौ नायनांगौ गारियाव माबाफोर बक्स आलादा दं नामा बेखौबो नायनांगौ बेनिफ्राय स्ट्रं रुम काजलगाव बा क'क्राझारसिम सफैजासिम जोंनि मोनफ्रोमबो भटिं सेन्टारनि मानसिफ्रा फैफानांगौ लामायाव खुनु धरननि गारिखौ राव सोरबाफोर लाखिब्लाबो लाखिहोनो मोना गारिया जुदि लाखियोब्ला अब्ला जोंनि मानसिफ्राबो लोगो ओंखारफानानै सोर आरो मा खालामनो नागिरदों बेखौ थाफाजोबनानै नायजोबनांगौ आरो सोरबाया जुदि बे रोखोम खालामनो नागिरदोंब्ला जायगायावनो प्रटेस्ट खालामनांगौ जि जायो जालायनांगौ बिजेपिनि दा जायनाखि रति महारथिनि लिस्ट बहाय नोंथांमोननि बिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट बिश्वजित दैमारिनि मुङा थाफादों आरो बिथाङा हर सान खाथिगासिनो बिजेपि देरहानो थाखाय दिनै बर' जाथिया बिश्वजित दैमारिनि सायाव मा बुंगासिनो दं बयबो रायजो राजाया नुगासिनो दङ आरो बे बर' रायजो राजानिनो जुदि बियो मोजां नेता दिनैसिमबो जुदि सिनाक्थ' जानानै दंमोनब्ला हरिसिङायाव जे रायजो राजाजोंनो स्ल'गान होयै होखारहरजादों बेलाय माथो इसारा जाखो गतिके बिश्वजित दैमारिया बिजेपिआव थांनाया जोंनि बिपिएफआव बा रायजो राजाफोरखौ गोसो सोलायहोनो हागोन बे नङा बिथांखौनो बिजेपिआ शिफ्ट खालामगोन होननानैबो बुंनाय जादों बे खोथाखौथ' आंनो प्रथम बुंदों खारन जों नुनो मोनदों आंनो प्रथम बुंदों जे बिजेपिनि जि लाइन अफ एक्शन दा जिखौ नुगासिनो दङ बिथांमोनहा प्रमद बर'खौ शिफ्ट खालामनायाव गैया बोरैबा हेमन्त बिश्व शर्माया गावनि पार्सनेल एजेन्ट सोनानै गासिबो स्टाडि खालामहोजोबदों सार्भे खालामहोजोबदों आरो बाहाय नुदों जे इउपिपिएलनि नाम्बारा दिनै थांनाय टार्माव जिहेतु 7टा दंमोन बिथांमोनहा 7टाखौनो मोना खमायगोनसो बेखाय बिजेपिआ जबरदस्त इउपिपिएलनिफ्राय मोनसे बारा सीटआव जुदि देरहायो आरो माखासे इन्डिपेन्डेन्ट बा बायदिसिना पार्टिफोरखौ जुदि बायनानै सरकार गठन खालामनो हायो अब्ला सिटखौ बिजेपिआ क्लेम खालामगोन हयथ' प्रमद बर'खौ डेपुटि चिफआवसो दोनगोन दा बेखौ लानानैनो इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेरावहाय गोबांथार सिङाव इन्टारनेलि नांलायदों आरो गोबां माने बिसोरनि आन्डारस्टेन्डिंआ गाज्रि जादों बेखौ जों मिन्थिगौ दा बिजेपिनि केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय नायदों जे सोरखौ शिफ्ट खालामनो दा हेमन्त बिश्व शर्माया बुंदों जे दानि केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय बिटिसिखौ सालायनो हानाय केपासिटिनि मानसि गैया ओंखायनो बिश्वजित दैमारिखौ शिफ्ट खालामनानै उइदिन 6 मान्थ्स
आयेनगत भाबै बिथांखौ बाय इलेक्सन खालामनानै सोरखौबा रिजाग्नेसन होनानै बे समस्तिनिफ्राय देरहाहोनायनि बेबस्था खालायनाय जागोन होननानै बिथांमोननि गेजेराव सावरायलायदों दा बे इनफरमेसनखौ जोङो मोनदों बे लिक आउट जादों गतिके बिसोरनि गेजेराव दावराव दावसिया जाबावगोन लास्ट कुइसन बे जाहैबाय जे बिपिएफआ बेसेबां आसा खालामदों बे मोनब्रै जिल्लानिफ्राय एमसिएलए अलरेडि जोंना 16 जाखाबाय बेनिफ्राय जोंनो मा नांबावगौ मोनबा नांबावगौ जोङो चिरां जिल्लायावनो मोनबा जों देरहाहोगोन बेनिफ्राय क'क्राझाराव मालाय 10टा सिटआव दिनैनि दिनाव 8थाया 100% देरहागासिनो दङ आरो मोननैया जायानो देरहाया बिथांमोनहा बिपिएफआवनो जइन जागोन जुदि नोंथांमोनहा थोजासे एमसिएलए आवथायनो हायाखिसै क'लिसन सरकार दानो गोनां जागोन अब्ला नोंथांमोनहा बबे पलिटिकेल पार्टिखौ इनभाइट खालामगोन बेवहाय सोर सोर देरहाफैयो जोङो अबसलिउट मेजरिटि मोननानैनो देरहाखायो बिपिएफआ इन केस जुदि नोंथाङा होनो अब्ला इउपिपिएल आरो बिजेपिखौ गारनानै जि पार्टिफोर थागोन बिथांमोनजों जों सावरायगोन फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव बिनि इम्पेक्ट गोलैगोन नोंथांमोना बिटिसिनि जि दानि इलेक्सननि रेजाल्ट फैगोन बेनो 21 सननि एसेम्बलि इलेक्सनाव गिदिरथार इम्पेक्ट फैगोन गतिके हेमन्त बिश्व शर्माया बे मोमेन्टामखौ लाबोनो थाखायनो बिटिसिआव दिनै बिजेपिखौ देरहाहोनो सेस्था खालामदों नाथाय बिनि जि असभ्य खोथा बुंनाय अश्लील खोथा बुंनाय बिनि स्वभाब चरित्र बेखौ रायजो राजाफ्रा लाजिदों सासे सुस्थ व्यक्ति सासे सभ्य व्यक्तिनि खुगानिफ्राय बेबायदि भाषा बेबायदि आखलखौ एक्सपेक्ट खालामा रायजो राजाफ्रा ओंखायनो जोंनि सुस्थ रायजो राजाफ्रा बिथांखौ नागारनानै बिजेपिनि मानसिफ्राबो दिनै नांगोलाव भट होनोसो आगोलबोदों आसाम स्टेट माने सरकार जागोन जितु बेवहाय बिजेपियानो फैफिनगोन बायदि मिजिं खालामनाय जादों जेरावनाखि माने इउपिपिअ होननाय मोनसे गौथुम बर'फोरनि आफाद बिटिसि बायजोनि बिथांमोना गासैबो बिजेपिआव हाबजोब्बाय दा बेहाय बिपिएफनि जेनाखि रल दंमोन बिटिसि बायजोनि बर'फोरनि गेजेरावहाय बे गोहोम दंमोन इनफ्लुयेन्स दंमन बे गैया जानानै दङ दा बे हिसाबैहाय फैगौ स्टेट इलेक्सनाव जुदि बिटिसिनि बादै बाहेरानि बर'फ्रा माखासे समस्तियाव डिसाइडिं फैक्टर भट हिसाबै गतिके आं साना इउबिपिअनि कय एकजन नेताफ्रा बिजेपि जानाय लोगो लोगोनो जे गासिबो बर' रायजो राजाफ्रा बिजेपि जाफाजोबगोन आं बेखौ माब्लाबाबो साना स्टेटआव बिजेपि सरकार फैफिनोब्ला आरो आसामाव माने बड'लेण्ड जेनेबा बिपिएफ सरकार जाबाय जि सिटुएसन आसामनि असमिया बिदा फंबायफोरनिफ्राय आरम्भ खालामनानै अखम बाखिफोरनि जि सिन्ताधारा बिजेपिनि खामानि मावनाय बिसोरनि मकसद बिसोरनि जातीयताबादि जि खामानि मावनाय धर्मबादि जि खामानि मावनाय बेखौ नुनानै बयबो मुगैबाय बेखायनो परिबर्तनसो लुबैबाय आसामनि मानसिफ्रा दिनै बिजेपिखौ बोखारनानै गुबुन पार्टिनि दारैहाय रायजो खुंनायखौनो लुबैदों आरो बेखौ नोंथांमोनहा समाव नुगोन लास्ट बुंबावनि आङो जे मेनिफेस्ट' बिपिएफनि मेनिफेस्ट' इउपिपिएलनि मेनिफेस्ट' बा बिजेपि मेनिफेस्ट' गासैयावबो बयनिबो पार्टिनि मेनिफेस्ट'आनो मोनसे खोथा खिन्थु बुंबाय थानाय जादों जे हानि मोन्थाइखौ बयनिबो होनाय जागोन बिपिएफनि जेनाखि मेनिफेस्ट' बहाय दङ हानि मोन्थाइखौ बयबो जातिनो होनाय जागोन दा बेखौ लानानैनो खुद्रिनाया जोंनाव फैनो लागै हमदों जे बड'लेण्डआ बर'फोरनि साननाय हनायखौ बर'फोरनि मोन्थाइखौ बिथा खालामनानै दाजानाय बिटिसिआ दा बे हिसाबैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एबा बर'फोरनि हा हुखौबो गुबुननो समान मोन्थाइ होब्ला बोरै जालायगोन बे मोनसे आर्गुमेन्ट फैदों दा बेखौ नोंथांमोना बोरै सौसिगोन बे बिसायख'थिनि समाव जोङो बिपिएफ दोलोआ आयेननि बारगा खामानि मावाखै मावनायबो नङा आसामनि हानि जि आयेन बे आयेन हिसाबैनो जों खामानि मावदों आरो मावगोन बिटिसिआव हानि सायाव दासिमबो गोदान आयेन बानायनाय जायाखै हानि सायाव अधिकारा बयहाबो दं आरो बे अधिकारखौ बयबो मोनगोन आयेनगत भाबै आयेनखौ बारनानै बिपिएफ दोलोआ बा थांनाय 15 बोसोरनि जोंनि सरकारा
जेबो हानि खामानि मावबोआखै आयेननि सिङावसो मावबोदों थ' दिनैहाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जाय नागरिकआ बे बिटिसि ओनसोलाव दंमोन बिथांमोनहानो बिटिसिनि नागरिक लेगेल नागरिक आरो बिथांमोननि हानि सायाव अधिकार राजनितिनि सायाव अधिकार बेखौ जोंनि बिटिसि एकर्डआवनो रोखा रोखायै लिरनाय दं आरो बे हिसाबैनो जोङो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनो बे आयेन भाबै जि अधिकार दङ बेखौनो सायबस्थ' खालामदों आरो खालामगोन गुबुन हारिफ्राबो हानि मोनथायखौ मोनगोन होननाय जुक्तिया बबेबायदि होनबा मानो मोनथाय गैया गुबुन हारिया मानो मोनथाय गैया मोनब्रै जनगोष्ठी जे ट्राइबेल आरो प्रोटेक्टेड कमिउनिटि दं जेरैहाय राजबंशी नाथजोगी नेपालि आदिबासी बै जातिनि अनगायै ट्राइबेल मेनलेन्ड ब्लकआव गुबुन हारिफोरा मोनथाय गैया आयेनगत भाबै जि मोनथाय दङ बेखौसो बिपिएफ दोलोआ बुंदों आयेननि बारगा बुङाखै आयेना मा बुंदों आयेना बुंदों जे जायफ्रा बे जायगायाव 2003 सनसिम दङ बिथांमोनहा गावनि हानि प्रति अधिकार थागोन ट्राइबेलनि हाखौ अना ट्राइबेलफ्रा बायनो हाया अना ट्राइबेलफोरनि हाखौ ट्राइबेला बायनो हागोन अना ट्राइबेलफ्रा गावनि हाखौ फिसाफोरनो ट्रेन्सफार खालामनानै गालांनो हागोन अना ट्राइबेलफोरनि गेजेराव गावसिनि हाखौ बायलाय आरो फानलाय खालामनो हागोन बेनो जाहैबाय बिटिसिनि हानि अधिकार बे अधिकारा गैया होननानै आयेन बे अधिकारा गैया होननानै दाबिबाय थानाय जादों अना बर'फ्रा आरो क्लेम खालामदों आरो हेमन्त बिश्व शर्मा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा केम्पेइनाव बुंबाय थादों जे बिटिसिआव हाग्रा महिलारि दैदेननाय बिटिसिआव अना बर'फ्रा हानि मोनथायखौ मोनाखै आरो नायगंसो थाबायनांगौ जादों बिखा फोथांना थाबायनो हानायनि मोनथाय गैया जादों जोंनि बिटिसि दानायखौ गोबां मानसिया जागायजेननायावनो अपोज खालामदों आरो बिटिसि जि पलिटिकेल एरेन्जमेन्ट बेखौ खालामनो नाङा होननानै सिङाव भारत सरकारखौ हमथानो थाखाय गोबां सेस्था खालामदोंमोन हाइ कर्ट आरो सुप्रिम कर्टआव केस खालामनो नागिरदोंमोन दा जोङो भारत सरकार आरो बै समनि कंग्रेस सरकार आरो बिएलटि ज' जानानै जोङो सुप्रिम कर्टआव बे सोरबाफोर केस होयोब्ला बन्द खालामनांगौ होननानै जोङो एडभान्स एपिल खालामदों थ' दिनैहाय बिटिसिआ गमामायै जाबाय बेवहाय आसाम गभर्नमेन्टजों रायलायनानै केबिनेट डिसिसन जानानै दानि जि गामि दङ 3184 गामि दङ बेखौ सोसननाय जादों दा बे गामिफोरखौ दानख'फिननांगौ बिटिसिखौ सिफायफिननांगौ होननानै अना बर' संगठन खालामनाय जादों जेब्ला बर' आरो गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेरावहाय दाङा हांगामा जायो दा बेवहाय अना बर' जि मोनसे मफ बर'फोरनि एगेन्स्टै जि खामानि नुदोंमोन जोङो बिहाइन्ड द कार्टेन निस्सय दिनै जायफ्रा बे खोथाखौ बुंदों नोंथाङा हेमन्त बिश्व शर्मानि खोथाखौ बुंदों बे हेमन्त बिश्व शर्मामोन बायदि मानसियानो बा बिथांमोनहानो हयथ' सिंजों बे बुस्थुखौ खालामहोदोंमोन आरो बिटिसिनि एगेन्स्ट खामानि मावहोदोंमोन आच्छा जोङो फोजोबनो लागै थांदिनि जे नोंथाङा बे समावहाय जोबोद मुखुबाव दङ थांनाय समफोराव नोंथाङा जोबोद माने केम्पेइननि खामानियाव नांहाबनानै मेंग्लिनानै दङ दिनैनि दिनाव नोंथाङा मोनसे रेस्ट मोननायनि सम आरो गाबोननो बिसायख'थि जागोन मिजिं लादों नोंथाङा बे बिसायख'थियाव मोजाङै देरहाबोगोन आरो देरहाबोनायनि गेजेरजों नोंथाङा रायजोनि खामानि मावनो खाबु मोनगोन जोङो बेखिनियावनो जोंनि दिनैनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय